नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो सेबाराबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो फुजा फोरबोनि गासैनिसिमबो गाहामाव बयनिसिमबो हरग्रोनाय जाबाय ना जों दिनै दंफैयो गगामुगाव फुजा जाना फैदों आरो ना माने जोंनियाव जों माबायाव हाब्रु गोजा आरो ना ओंखायनो माने टाउनाव जानो होनना फैबाय आरो ना बे दङ जोंहा फुजा जाग्राफ्रा ओमफ्राय गगामुगावबो लामाया बारा थिग नङा आरो ना होमबाबो जानोसै फाखा लामा नालाय एसेबां हाब्रु जायाखै आरो ना मानसिफोर बहुद जादों जेसेबां हाइ देखायलांबाय थानोसै आरो ना माने फुजा बोथोरखाय गगामुगनि सिनारिया ओरैबायदि जादों आरो ना गामाखालियाव सानाव फैबा बेलेग नुयो ओमफ्राय दिनै हरबो जाबाय नालाय ओमफ्राय सिनारियानो एसे एकदम चेन्ज जादों आरो ना ओमफ्राय टाउनावबो ओरैबायदि मानसि जादों ओमफ्राय नैथिं माखासे साजायनायनि थाखाय ओरैबायदि चेन्ज जादों आरो ना सिनायलायाखै ओमफ्राय एरिया सिगाङाव माखासे दङ आरो ना सिगाङाव गोबां मुरथि बिदिनो बहायदों आरो ना थ' जेसेबां माबायदि साजायदों बेसेबां मानसि जादों देखायलांगोन आरो ना ओमफ्राय जे लामायाव एसे मानसि हाब्रु नालाय ओंखायनो नैबे दखाननि एकदम ड्रेन माबाजों साबायदों आरो ना जोङो ओमफ्राय जे माबा मुरथि मोनैबा नोंसोरनो देखायनोसै आरो ना मुरथिनि डिजाइन साजायनायफोरखौ माबायदि जादों ओमफ्राय बेसे मानसि जादों ओरै सिगांथिं नायदो ओरैबो सब मानसि जानाय मेन लाइना नैबेनो आरो ना नैबे जाहैबाय मेन सारियालिनि थासारि आरो ना बेयाव ओरैबायदि माने बेस्थ' मानसि जादों ओमफ्राय ओरैबो सोनाबथिंबो मानसि ओमफ्राय नैथिंबो मानसि आरो ना साइड साइडसो थाबायनो लागा जादों ओरैबायदि माने जायगाया मानसि ओमफ्राय हाब्रु नालाय नैबे जाहैबाय रेलवे कल'नियाव बानायनाय गेट आरो ना बेयावबो माखासे मोनसे फुजा जादों बेखौ नायनो होनना फैबाय जों फार्स्ट टाइमावनो फैयै फैयै नैबे रेलवे कल'नि माबायाव मोनफैबाय आरो ना फुजा मन्दपाव मोनफैबाय दुर्गा मुरथि दंना बेयाव मोनफैबाय ओमफ्राय बेयाव थिग मोनसे सेल्फि जन लानाय आरोना बेयाव माखासेफ्रा माने सेल्फि लानो जगा लादों जोंनाबो माखासेफ्रा सेल्फि जानोसै नायदो बेखौ नै सेल्फि लानानै माने जा लाइनाव थादों आरोना बेनो जोंना बाहाग मोनाखै नामा नै बे मानाय हेल' गाइस जोंहा नै रेलवे कल'नियाव नायनानै फैखांबाय आरो ना ओमफ्राय थांसैलाय जोंहा सारियालियाव जोबोद फट' साफायना फैबाय आरो ना मोनबेसे साफायखो फट'खौ मोनथाम मानसि बुरजा बुरजाथार ना ओरैजे सारियालियाव जोबोद बुरजासिनबावसो ओमफ्राय नैबाव एसे खममोन आरो ना ओमफ्राय फट' साफाय जानोसो बांसिन फैदों बेयाव ओरैनो मुरथि नायनो बारा फैयाखै आरो ना ओंखारसै साबाय गिलथारलै मानसिया ओमफ्राय धेमाजि रडथिं होनाय बेबायदि मोनसे दं आरो ना हौवानि गोजा माबायदि डिजाइन बे जाफैगोन नै बेबायदि बानायदों नै बेहाय सोब औवा गोजानि मन्दिरानो औवानि गथा गथा बानायनाय गोजानो बेनिया नै मुरथिया बेनो आरोना नैबेनि मन्दिरा बेबायदि आरोना नै बेवहाय बारा भिरभार गैया दहाय बायदि बायजोआव खिन्थु नै आवै हाँ सब लोग कहाँ है रे दसे लामा बेरायबाय आरो ना ओमफ्राय फैयै फैयै बेयाव मोनसे आंनि मालिकनि दखान सेराव फैबाय ओमफ्राय टाउनाव बेरायफेराखैमोन आं बेबायदि जों खाथिफ्राव बेरायफेराखैमोन आरोना ओमफ्राय जों माने उन्दैनिफ्रायनो गामियाव फुजा जाबाय थानायखाय टाउनाव बारा रोङाखै आरोना फुजा जानो माबायदि बेरायनानै हाब्रुजों जाबजों एकदम आंगायल' मोन्दों आरोना जोंनाबा माने गामियावबा जोबोद इन्टारेस्ट जायो जमा जमै माने फिल्डआव बानायनाय जायो नालाय
जोबोद इन्टारेस्ट जायो ना ओमफ्राय नैबाव माने टाउनाव ओरैबो स' माने लामाजों सं जेबो इन्टारेस्ट जाया आरोना ओमफ्राय मुथिफ्राव बेबायदि भिर भार गैया नालाय इन्टारेस्ट नाङाखै आरोना ओमफ्राय जोंनि बाव माखासेया गस्ला बायदों नै ओमफ्राय थांसै दसे बेरायनानै गस्ला गोदान मोननायखौबो गानखाबाय बायबाय गानबाय गोजामखौ फुना गारबाय आयो नै बेहाबो गानखाबाय माने गानखानाय फुजानि लायनाय फुथुला गोजा बेहा फुथुला गोजा नै मा नाय आयो बेखौ लानोसै मोजां नुबाय मोजां नुदों फुथुलाय मेगना मिसिबायदा फुथुला मेगन मिसिबाय नै लाइन फुथुला गोजा आरोना गिदिर दंथारो नै मा लानो नोंसोरलाय नोंसोरसो फसायखो ना गथ'आसो फसायखो बेरायखांनानै दानिया जानोसै लोंसै आरोना मोनसे जायगायाव फैबाय गाहायावथ' एसे जायगाफ्रा बारा थिग नङा लेथ्रा जाबाय नालाय ओमफ्राय नैबेयाव फैबाय आरोना मोनसे जायगायाव बारा दास होननाय जायगायाव नैबे एकदम गाहायनिफ्राय थाबाय बेरायनांगौ जोंनिथिंजाय जोबोद मानसि बेयावबो नै मानसि जोबोद मानसि आरोना नै माखासेफ्रा जादों ओंखारलांदों दहाय हाबाखैमोन आरो नैबे मन्दिराव ओमफ्राय दाथ' फ्राय मानसिफोर थांजोब्बाय गैलानो ओमफ्राय लास्टआवसो बेबायदि फट' लानो हाबाय आरोना दहायथ' बहुत मानसिमोन बेयाव नैबेयाव मन्दिरनि फिसा बुस्थु बानायनानै दोनदों आरोना शिवलिंगखौ ओमफ्राय बिदि थिग सिङाव दहाय फार्स्ट टाइमाव देखायनाय बेनोमोन आरोना लोगोफोर भिडिअखौ आं जेसेबां हायो बानायबाय आरोना ओमफ्राय आं सानदोंमोन माने टाउनाव जोबोद मोजां हाइफाइ जायो सानदोंमोन आरोना ओमफ्राय मानसिफ्राबो बिराद गामिनिफ्राय थाङो नालाय बेबायदिनो माने जोबोद गोगोम माबा मोनसे बेलेग स्टाइलनि परिबेसआव माबा फुजा जायो सानदोंमोन आरोना ओमफ्राय आङो सानदों माने बेनिखायनो माने मोजाङै भिडिअ बानायलांसै होननानै आं माने भिडिअ बानायदोंमोन आरोना थ' आं माने बिदि जेबो स्पेसियेल नुवाखिसै आरोना ओमफ्राय जेसेबां दं मन्दिरल'सो दंखायो नालाय ओमफ्राय बाखिथ' नोङो दखाना गासिबो पारमानेन्ट गोजा जेबो स्पेसियेल गैया ओमफ्राय आं बे मोननैसो फिसा फिसौ ओरैनो दखान देखायनाय बेफोरल' आरोना ओमफ्राय जोंनि बायदि गामियाव जानाय बायदि बेबायदि फुजा जोबोद इन्टारेस्टआव जाया आरोना जोंनिया जाहैबाय माने फिल्डआव जायो नालाय फिल्डआव जानानै फारसेथिं ओरैजाय प्रग्राम सोलिबाय थागोन स्टेज प्रग्राम सोलिबाय थागोन फारसेथिं ओरैजाय सिनेमा सोलिबाय थागोन बबेथिंबा फारसेथिं माने मेला सोलिबाय थागोन बेफोरबायदि आरोना ओमफ्राय दखानफ्राबो माने गोदान माने बिदिनो होब्रबनाय गोजा नालाय एसे इन्टारेस्ट नाङो आरोना माबा मोनसे इन्टारेस्ट नाङो आरोना ओमफ्राय जों माने उन्दैनिफ्राय नुबोखानाय नालाय बेफोरखौ जों बेजोंनो इन्टारेस्ट मोनो आरोना ओमफ्राय टाउनाव आङो जेबो नुवाखै आरोना बेफोरबायदि फुजाखौ माने नायनानै आं जोबोद माने गावखौनो ओरैबायदि बेखार मोनदों आरोना बेरायखांनानै जों खनसे बेरायखांनानै ओमफ्राय हटेलाव हाबबाय आरोना हटेलाव एसे गोबाव जादों आरोना ओमफ्राय फैगौमानि स्रां जेबो गैला मन्दिरावबो सासे मानसि गैला आरोना थ' बेबायदि फरिबासो आं माने जिबनाव बेबायदि फुजा नुफेराखैमोन आरोना थ' जोंनि गामियाव जानायजोंनिफ्राय बहुद डिफारेन्स आरोना जेबो गैयाखौनो होनना बुंनांगोन आरोना ओमफ्राय टाउननि मानसिफ्रा मालाय बेंगलिफ्रा बिराद फोथायो नालाय बिसोर खुलुमनो थाङो आरोना जोंनि मानसिफ्राथ' बिदि नों मन्दिरखौ बारा खुलुमनायजों बारा सोमोन्दो गैया नालाय ओरैनो माने माबाखौल' ओरैनो फोरबो नालाय ओरैनो इन्टारेस्टआव थाङो आरोना बेबायदियाव माने इन्टारेस्ट मोनाखै आरोना आंबो थ' होमब्लाबो थांनानै जि हायो भिडिअ बानायबाय आरोना एसे फिसा फिसौब्लाबो मोननैसो जाबजोब बानायना फैबाय आरोना थ' नोंथांमोनहाबो नायसाबदो बेखौनो ओमफ्राय जाय गोदानै फैदों एसे सापर्ट खालामना होदो आरोना भिडिअखौ माथो खालामनो भिडिअआबो दामानि होनायबो जाखायाखै नालाय ओमफ्राय फैगासिनो जोंनि माने नैबे नोलोबारियाव लोखि फुजा फैगासिनो आरोना बेखौ माखासे नोंथांमोननो लाबोनानै देखायगोन लोगोसे बेजों माने जोंहा फुटबल फाइनालबो दङ बेखौबो माखासे नोंथांमोननो लाबोनानै देखायगोन आरोना नोंथांमोनखौ जेसेबां हायो देखायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोना थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना बारा गोलाव खालामला ओरैनोबाबो माने जेबो देखायनो मोनखायाखै नालाय थ' आंनि भिडिअ जाय फैदोंमोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय